बिक्रम नों मुसलपुर फैनानै जानला मेला खोथा बुंना लामायाव नुबानो नोंखौ होसोनाय जागोन नों मडेल कलेज लुफुंनायाव नों मा मिथिगौ बिक्रम आरो नोंदो लोगोआव थानाय खासे एडभकेट उकिल दोङो बिथांखौबो नोंदो लोगोआव जुदि नुयोबा जों होसोनाय जागोन दिनै इउपिपिएल खौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना लिडारफ्रा बेफोरबायदि नेहात आखुनि सोद्रोम गैयि समाज बिथांमोनखौ लानानै बा दलखौ सालायनो सानदोंबा बे खिन्थु बिराद गोजानाव थाखा खारन दिनै रायजो राजाफ्रा बेफोरबायदि सोद्रोम गैयि आब्रुथि गैयि आखल गैयिखौ लानानै नोंथांमोना इउपिपिएल दानो सानदोंबा हले रायजो राजानि गेजेराव खिन्थु हाबनो हानाय नङा। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो बुंगोन जे जोंनि बर' हारिनि नेमखान्थिफोरखौ लानानै बर' बिमा रावखौ लानानै बा जोंनि बर' माहारिनि मोनफ्रोमबो बिथिंखौ लानानै मोजां बाथ्रा बुंग्रा मोजां खामानि मावनो नाजालांग्रा सुबुंफोरखौ जायफोर सुबुंफोरा हेंथा होगोन डिस्टार्ब खालामग्रा सुबुंफोर बैफोर सुबुंफोरखौसो जोंनि बर' हारिनि बर' समाजनि दानानै दोननाय नेमखान्थिनि गेजेराव लानानै पानिशमेन्ट होनाय जागोन खारग'नाय नङा बेटा पानिशमेन्ट होनाय जागोन। मा नुदों नोंलाय मा सानदों नोंलाय नोंनि आखायाव सिगारेट सोबलायनानै जौ लोंनानै हिर'गिरि दिन्थिनानै ससियेल मिडियानि गेजेराव जौ फेनायजों धमकी होबानो जे नों राजा जानो हादों बेदि साननानै दाला बे जुगा बेफोरबायदि नंला बेटा गोसोआव लाखिखा आरो नोंसोर बायदि थर्ड क्लास लेभेलनि मानसिफ्रा जोंनि बर' हारिनि बिखायाव थानो समाया खारन नोंसोर बायदि सुबुंफोरानो जोंनि बर' हारिनि बिखायाव गुलाय गुजाय गाज्रि थासारिखौ लाबोनो नाजाबाय थायो। फार्स्ट अफ अल नोंसोर बायदि जोंनि बर' हारिनि बिखायाव गुलाय गुजाय लाबोनो नाजाग्रा सुबुंफोरखौसो जों गोख्रोङै नोजोर होगासिनो दं। मोजाङै थाखा दै मोजाङै थाखा सोरबा पलिटिकेल लिडारनि सामसागिरि जानानै जोंनि बर' हारिनि बिखायाव दुंहाव बारहावा सोमजिहोनो नाजादोंब्ला बेनिफ्राय गोजानाव थाखायोब्ला मोजां जागोन। जेराव दिनै EM राकेश ब्रह्मनि समस्थियाव मोनसे मडेल कलेजाव बर' बिजोङा गैया आरो बे बर' बिजों गैयैखौ लानानै बाथ्रा बुंनायनि एगेन्स्टआव बे मानसिया होसोनाय जागोन देनाय जागोन बायदिसिना गाज्रि रावै धमकी होनो सोर मोनथाय होदों सोर पारमिसन होदों दिनै बिहा जोंनि बर' बिजों गैयैनि थाखाय जोबोद खुसि मोनदों नामा गोजोननायसो मोनदों नामा गोजोननाय मोनदों नामा जायनि थाखाय बियो बर' बिजों गैयैखौ लानानै सोंखारिग्रा बिसोरनि सायाव बिसोरनि हेंथा लोंनानै सिगारेट सोबफुंनानै बाथ्रा बुंफैनाय सोर बिलाय उबिनि बिलाय उबिनि दादागिरि थेफुरला बियो जेराव दिनै स्पेसियेलि मिथिनाय जादों मानगोनां प्रमद बर' बिथाङा गोजोन आरो सान्थिनि खामानि मावबाय दंनो दिनै बेफोरबायदि मानसिया मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल पार्टियाव थानानैनो जोंनि माखासे थासारिखौ बे पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों दैदेनलांनो नाजादों। बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि मानसिखौ लानानै मानगोनां प्रमद बर' नोंथाङा जोंनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों दैदेनलांनो नाजादों नामा बहा नोंनि गोजोना माथो गोजोननि खामानि मावदों नोंलाय बेफोरबायदि थार्ड क्लास लेभेलनि मानसिखौ लानानै नोङो गोजोननि खामानि मावनो थाखाय नोङो बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैदोंना दिनै प्रमद बर' बिथाङा माहारियारि आफादनि सासे मोजां लिडार जानो हाखो ना पलिटिकेलनि सासे मोजां लिडार जानो हाखो रायजो राजा नोंथांमोन जेखैजाबो माने फेलार साक्सेसफुल गैया बिथाङा दिनै जेराव स्पेसियेलि बिटिआर एकर्डनि उनावहाय मानगोनां एनडिबि ब्रादार्स मोननि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंनो प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिनानै बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायगासिनो दङ। मा मावनो हाखो बियो मा मावनो हाखो खमसे खमथ' मानगोनां एनडिबि ब्रादार्स मोननि मुंख्लं नखरफोरनि मोननांगौ मोनथायफोरखौ होजोबनो हानांगौमोन नाथाय दिनै 5 years कमप्लिट जालांनोसै लाजिनांगौ बिटिआर एग्रिमेन्टआथ' 5 years कमप्लिट जालांबायानो नाथाय दिनैसिमबो मानो रिहेबिलिटेसनखौ होजोबनो हादिया लाजियाखसै लाजिनांगौ सान्तिनि बाथ्रा बुङोनो सान्तिनि गोजोननि खामानि मावनो गोजोन फैबायनो साला गावजों थाफानाय माखासे
सेलादार बेलादारफोरानो गोदाव सोराव मिनिंलेस पइन्टफोरखौ लानानै जौ लोंलायनानै सिगारेट सोबलायनानै इउ हिर'गिरि दिन्थिनानै ससियेल मिडियायाव माने दादागिरि दिन्थिनो फैदों ना जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा जोंनि बर' हारिनि बिखायाव बेफोरबायदि मिनिंलेस बाथ्राजों जोंनि बर' हारिनि थासारिखौ गुबुंले खालामनो चान्स आरो सुबिदा होनाय नंखाया आरो सोरबाफोर बेफोरबायदि नंखाय इलिगेलि जाथावथारै बाथ्रानि गेजेरजों जोंनि बर' हारिनि गेजेराव दुंहाव थासारि लाबोनो नाजादोंब्ला बेखौ जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरानो पानिशमेन्ट होनाय जागोन दै पानिशमेन्ट नङाब्ला गोनांथि जाथारोब्ला बर' हारिनिफ्रायनो खिन्थु बयकट खालामनाय जागोन खारन थोजासे मोनबोबाय गोनासे खखाबसे मोनबोबाय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बेसेबां असान्ति थासारियाव थाबावनांगौ हा जारिमिनखौ नुहुराखै नोंसोरो माबायदि पलिटिक्स बिलाय नोंहा जुदि पलिटिकेलि जेबो धैर्य गैयाबा पलिटिक्सनिफ्राय नों गोजानाव थाखा आरो जायफोर लिडारफोरा जायफोर सेलादार बेलादारफोरा पलिटिकेलि डिबेट खालामनायफोरखौ ब्रेनाव कन्ट्रल हाया बिसोर खिन्थु पलिटिक्सनिफ्राय आउट जानानै थाखा दै आउट जानानै थाखा होनना बुंदां आउट जानानै थाखा सिदा बाथ्रा बुंखाबाय आं दादागिरि खालामनाय धमकी होनाय होसोनो नागिरनाय देनो नागिरनाय बेबो मिनिंलेस पइन्टखौ लानानै दिनै बर' बिजोङा मानि थाखाय गैया बेखौ लानानैसो सोंखारिदोंमोन हा दिनै जोंनि बर' बिमा रावा बर' बिजोङा अल अभार आसामाव स्कुलानो जा कलेजानो जा बेयो इउनिभार्सिटियानो जा बेवहाय थाजोबनांगोन नाथाय एम राकेश ब्रह्मनि समस्तिनि सिङाव गायसनजानाय मडेल कलेजनि सिङाव जोंनि बर' बिजोङा मानि थाखाय गैया बेखौ लानानैसो सोंखारिनाय जादोंमोन बे मानसिया बेवहाय मानि मा अर नांजादों मिनिंलेस पइन्टफोरखौ लानानै बेहा मानि मा गरम जादों हा मानि मा गरम जादों दिनै एबसुआ बहा थांखो दिनै एबसुआ बेफोरखौ नोजोर लाखिनांगौमोन ना हा दिनै प्रमद बर'आथ' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव एन्ट्रि मारिफैदों बेबोथ' सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिनै बिटिसिखौ बिथाङानो दिनै दैदेनगासिनो दं दिनै बिथाङा मानो नोजोर होआखै जोंनि बर' बिजोङा मानो गैया हा मानो गैया मा खारनाव ना बेफोरखौ फाननानै बेसेन मोनदों नामा हा लाजिनांगौ साला जों रायजो राजाफ्रा दिनै सब एलार्ट जाजोब्बाय जोंहा साननो हानाय जोंहा बुंनो हानाय मोन्थाय दङ बे बाथ्राखौ खिन्थु गोसोआव लाखिखा सिदा बाथ्रा सोरनिबा बिमा बिफानि गालांखानाय बायदि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि पावार एन्ड फांसनफोरखौ सानस्रि सोदोमस्रिफोरखौ बाहायनो नाजानायनिफ्राय गोजानाव थाखा बे बिटिसि पलिटिकेल सिस्टेमनि पावार एन्ड फांसनफोरखौबो नोंनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पतिफोर बायदि बाहायनो दा नाजा आरो स्पेसियेलि जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो बिथिंनि सायाव फाननानै जाख'नो नाजानाय लिडार आरो सेलादार बेलादारफोरा गोजानाव थाखायोबा मोजां जागोन दै बेफोरबायदि माखासे गाज्रि आबहावाखौ सोरजिनो नागिरग्रा जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ बे लामानिफ्राय खिन्थु गोजानाव थाखायोब्ला मोजां जागोन आं खिन्थु सिदा बुंखादों दै आं रावखौबो केयार खालामा आं जोंनि बर' हारिनि बिखायाव जाय सुबुङा गाज्रि थासारि सोमजिहोनो नागिरगोन बे सुबुंखौ आं सिदा पानिशमेन्ट होनाय जागोन मा समाव पानिशमेन्ट होगोन नों खिन्थु जेबो उदिस मोननाय नङा सिदा बुंखाबाय आङो जेबो उदिस मोननाय नङा गाज्रिखौ पानिशमेन्ट होनायाव माबाफोर गोरोन्थि जागोन नामा रायजो राजा नोंथांमोन दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव गुबुंले बारहावा सोमजिहोनो नाजाग्रा बर' फिसाफोरखौ पानिशमेन्ट होनायाव गोरोन्थि जागोन नामा रायजो राजा नोंथांमोन आंनो फिननाय हर सिदा बाथ्रा बुंखाबाय आङो खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि मडेल कलेज लुफुंनाया बोरै मडेल कलेज लुफुंना नोंहा मा गोरोन्थि जा मोननाय नुदों नोङो मानो खासे मुसलपुरि जानानै नों मानो बुङाखै हा बिक्रम आरो टार्जन उकिल एडभकेट बिथाङा साख्रि मावो बिथाङा उकिल बिथाङा जुदि नोंथारखौनो बाथ्रा बुंदोंबा बिथांनिया जानाय नङा बिथांखौ जों नुबानो होसोनाय जागोन आं बुंखायो जोंनि मुसलपुर समस्तियाव जिबायदि जादों बेखौबो जोङो मिथिखायो नोंथाङा सासे एडभकेट हिसाबै नोंथ' मिथिनांगौमोन मुसलपुर समस्तियाव मा जादों जायाखै नों डाइरेक्ट सासे मानसिखौ हायार लाबोनानै खोथा बुंहोदों मुसलपुर मडेल कलेजाव बर' लेंगुवेज गैया सोरनि मोन्थाय दङ नों लिरना हो आं मुन नों लिरना हो